हादरसा सोरखारा ड्राग्सजों लोगोसे गुबुन बायदि बायदि फेग्रा मुवा आरो जायखिजाया समाज बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों। आरो बेफोरबायदि समाज बेरेखा हाबानि हेंथायै आसाम पुलिस खुंथाया सेबनानै खायसे सुबुंखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होबोदों। नाथाय अब्लाबो बेफोरबायदि हाबा मावनायनिफ्राय खायसे सुबुङा दासिम गोजान जायाखै। अदेबानि पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै स्रोदै ड्राग्स आरो गुबुन गुबुन समाज बेरेखा हाबा मावबोदों। बेबादि समावनो दिनै चिरां जिल्लानि काजलगाव थाना सिंनि बरतालुवा बाजाराव ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ पुलिसा हमनो हायो। पुलिसा हमनो मोननाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ धुबरी जिल्लानि जग्रालपारनि 28 बैसोनि आनवार हुसैन आरो 30 बैसोनि लालसान बादशाह होनना मिथिनो हादों। AS18M7792 नम्बरनि आपाची बाइकजों चिरां जिल्लानि बरतालुवा बाजाराव ड्राग्स बायनो फैनानै पुलिसजों हमजायो होनना मिथिनो हादों। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिनि आखाइनिफ्राय पेकेट मोनसे हेर'इन आरो 11 ग्राम ड्राग्स मोनो होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोयो। गुबुन फारसेथिं बिजनीनि जनिक गनी आरो मिथुननिफ्राय 37,000 राङाव ड्राग्स बायनानै गिदिंफिननाय समावनो पुलिसा हमो होनना हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिया फोरमायो। Halo,